Oh my God, what happened in Nepal, in India, Assam? What happened? बोरै जानो हमखो आसामावबो नेपालावबो बैफोरबायदि जोंनि नै दाख्लैबावसो गुवाहाटीयाव जाना थांनाय ओरैबायदि दैबान मानसिफोरा बिराद आलाय-सिलाय जादोंमोन न' बां बायदों जानाय लोंनाय सुख गैया नै दिनै आरो मियानिफ्राय आरो मा जादों नेपालावहाय दैबाना जादों न' बां बायदों बिराद मानसि थैबाय माने जेथिबो सुख गैला मानसिया ना लोगोफोर दा दैबाना ओरैबायदि जादों माने फिसा नङा दे बिराद गिदिर दैबाना जाखादों न' बाङानो बायदों मानसियानो थैदोंब्ला बिथ' आसरित कम नङा मोनसे भिडिअखौ आंनो शेयार खालामहरदोंमोन सासे मानसिया आरो जोंनि बर' खामानि मावनो थांनायबो नेपालाव सानै गोमादोंनो दै लोगोफोर बर' सेंग्रा सानै खामानि मावनो थांदोंमोननो ओमफ्राय खबर मोनाखैनो दै लोगोफोर दा बुंदोंमोन आंनि सिगाङाव भिडिअखौ शेयार खालामना होननानै दा नेपालावथ' बिराद गिदिर दैबाना बेफोरबायदि जाबाय थादो बिराद गिनो गोनां जादो दा सोरबा कम्पानियाव थांनाय माबा नेपालफोराव थाहैनायासो मा दा जोंनि बर'फोराबो नेपालफोराव खामानि मावनो थांनाय दङमोन नामा बिराद सन्देह जादों आरोना गिनाय फैदों जोंनि उन्दै उन्दै गथ'फोराबो बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो नेपालावबो बुहुद जोंनि बर' सेंग्राफोर दङथ' लोगोफोर ना कम्पानियाव मावनो थांनाय जोंनि आसामावबोथ' जेबो खामानि गैखाया दा गुवाहाटीयाव दोङो खामानि मावनानै नाथाय जानाय लोंनाय दा मानसि बेयावनो माने फैसायानो माने दानखाजोबनाय थाङो दै लोगोफोर जेबो फ्रि गैया दा बाहेरावबा जानाय लोंनाय फ्रि जायो कम्पानिफोराव ओमफ्राय मानसिया खस्थ' जेरावबो खामानिया खस्थ' गुवाहाटीयावबो बारा खस्थ' नै माबाफोरथि गुवाहाटीफोरथि बिराद कम्पानि दंलाबायो दा बेनिखायनो जोंना गोजान गोजान नेपालफोराव थांनाय मानसि दोङो दा मा जाखो बेफोरबायदि बुंनो हाला आरोना न'खरफोरावसो मोजां खबर लाबानो जाबाय सोरबा सेंग्राफोरा खामानि मावनो थांदोंबा दे जों नायग्रोना लानोसै दे न' बाङा बोरै बायखो बिराद बायदों न' बां मानसियाबो बिराद थैदों दे लोगोफोर मा जाबावगोन आरो खाफालनि लिरनाय बेफोरो भगबानाबो मा खालामनो हागोन जेबो थानो जानो जागायानो गैला दा सरकारफोरा एसे नायबा मोजां खालामनो हागोन नामा दैबानाफोरखौ दा दै बुस्थुखौबो होबथानो हानाय जेबो सुबिदा जाया बेफोरबायदिना दे नायग्रोना ला भिडिअखौ स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा तेजपुर सनितपुर गासैखौबो बरायहरबाय आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों फोरमायहर दे भिडिअखौ शेयार खालामदो आदै मादैमोन भिडिअखौ शेयार खालामनांगौ लाइक खालामनांगौ गोदानबा नैबे आंनि गोदान चेनेल दे लोगोफोर साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय कन्टिनिउ नुगोन भिडिअखौ दे